गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथां गासै रायजो राजाफोरखौ बरायबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे फोरमायनो लाना फैदों। गोबां सोमोनांथाव जोंनि बर'नि गेजेराव मोनसे गोग्गाथाव मुं लाखिनो हानाय सासे जोंनि बर' जोहोलाव फुटसाल गेलेनाय मोनसे गेम। बेयो जाबाय माने आथिंजों जोनाय फिला फिसा जायो। नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबा नुनो मोनगोन। दा बेनि बिखयनो मोनसे माखासे डिटेल्स लाना फैदों आरो नोंथांमोननो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। दा बेखौ आं नोंथांमोननो फरायना खोन्थागोननि बर'नि फिसा बारदब नार्जारिनिसिम साबायखर गिबियाव लिरनाय दं। बिदिनो YSDAनि कास्की पकरानि बानजायनायाव इन्डो नेपाल चेम्पियनशिप 2022आव युथ स्पर्ट डेभेलपमेन्ट फेडारेशन अफ इन्डियानि दैदेननायाव भारतनि आन्डार 12नि मोनसे हानजाया देरहासार जानो हादों। हानजायाव फुटसाल गेलेनाय बादायलायनाय भारतनि जानानै बारदब नार्जारिया गाव हारसिङैनो गल 2 होदोंमोन आरो नेपाल हादोरखौ 8-2 गलाव फेजेननानै चेम्पियन जानो हादोंमोन। मख'नो गोनांदि युथ स्पर्ट डेभेलपमेन्ट फेडारेशन अफ इन्डियानि दैदेननायाव भारतनि जानानै नेपालाव थानाय बे दोलोआव आसामनिफ्राय बारदब नार्जारिया गेलेनायनि खाबुखौ मोननो हादोंमोन आरो मुम्बाइनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोनि बे हानजायाव दंमोन होनना मिथिना मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि गयबारि जेखाइखना गामिनि थमास नार्जारि आरो कुकिला नार्जारिनि फिसाज्ला बारदब नार्जारिया हादोरनि जानानै गुबुन हादोराव थांनानै हादोरनि थाखाय मेडेल देरहानाया थारैनो गोग्गाथाव, जोबोद सोमोनांथाव। दा बेबायदिनो आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। गोबां जोंनि जोहोलाव आरो जोहोलावजो गोबां जोंनि बर' सुबुं जोहोलावजोफ्रा बांनो हमबोगासिनो दं आरो जोंनि माखासे गेदेर गोलावफ्रा नोजोर बोनो गोनां। मानो होनब्ला गोबां सुबुङानो गोदाव सोराव थायो आरो सोलोंथाइ गैयालाबानो माबे लामाजों हान्थिनो माने सोलोंथाइ होग्रा गैयैखायनो गोबां सुबुङानो आन्दायनानै थायो। नाथाय फरायोल', नाथाय इयुनाव मा थांखि लाहैनांगौ बेफोरखौ बांसिनानो जों नुनो मोनाखै। बेनिखायनो आं हास्थायो माखासे गेदेर गोलाव सुबुंफ्रा दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ एसे नोजोर बोनानै सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय बादायलायनायाव एसे मदद होगोन बेखौ आं हास्थायो। मानो होनबा जोंनिनो बर'नि मुं जागोन आरो थोजासे जोंनि बर'नि सायावबो बेफोरबायदि मुं लानाया गोग्गाथाव। आरो सोर सुबुं होनना बुङोब्ला जोंनि बर' सुबुं होननानै मिथिजानाय बायदि। दानि आंनि हास्थायनाया बेनो, जों गासिबो मोनसे थांखि लानानै आवगायबोनांगौ बेखौनो आं हास्थायदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो मिथिसार होनाय। गोरोन्थि जाबायब्ला माबा मोनसे बुंनायफ्राव निमाहा बिनाय थाबाय। जय बर' हारिनि।